জোনে চুক্তি করেছে ইহঁতৰ দায়িত্ব চুক্তি ৰূপায়ণ কৰাটো আমাৰতো বিটিচিৰ চুক্তিকাৰী হিচাপে আমি বিটিচিৰ চুক্তিত কি আছে কি নাই এইটো ৰূপায়ণ কৰিম बाखिथ' जेबो गाज्रि मोननो गोनां गैया मोजाङानो खिन्थु बिथांनि बेबायदि सुथिया बाथ्रा बुंनायनि थाखायनो गोसोआ गोरबोआव दुखुल' मोनो आरो रावखौबो गाज्रिबो मोननो हाया रागाबो जोंनो हाया खिन्थु गावनो दुखुल' मोननानै थायो आरो रोहो दा नोङो सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा जोंनि नैबे सोनाबनि बर'फोरजोंनो लोगोसेयै नारा नाथा दावहा नांदों आन्दलन खालामदों थै थां सोरबाया बिसि फिसाय खोमाना लानांदों सोरबाया गावनि गथ' गथायखौनो आन्दलननि मुङाव खोमाना लानांदों आरो सोरबा गथ' गथाया गावनि बिमा बिफाखौनो आन्दलननि मुङाव खोमानानै लानांदों दिनैबो मावरिया जानानै दङ दिनैबो सोरबा रान्दि जानानै दङ दिनैबो सोरबा लाइफ टाइम माने हेन्डिकेप जानानै दङ दा बै मानसिफोरखौनो नोङो ठाट्टा खालामोब्ला दिनै बिटिआर बिटिसि खालामलायबाय थायोब्ला जोंनि गेजेरावनो बै मानसिफ्रा दुखु नांगोन जोंहाथ' मोनबा डिस्ट्रिक्टआव आरामसे मालाय बिटिसि बिटिआर मोननानै जागासिनो दङ जि एसे एनै मोनदों जों जादों सोरबा मोनदों सोरबा मोनाखै नांलाय खमलायनि गेजेरजों जोङो बे मोनबा डिस्ट्रिक्टआ क'क्राझार चिरां उदालगुरि तामुलपुर मोनबा डिस्ट्रिक्टआ जों जागासिनो दङ इसे इला गरसे गरनै नांलाय खमलायनि गेजेरजोंबाबो जों जागासिनो नाथाय बै बिश्वनाथ सनितपुरनि बर'फ्रा जोंजोंनो एखेलेगे बिराद मिजिं बरा लानानै आन्दलन खालामनानै थाखा फैसा रां जिउ दान होनानैबो नाथाय दिनै बिथांमोना बिटिआर बिटिसिनि जेबो गरसेबो थाखा थाइसेबो माने जेबो एनजयमेन्ट खालामनो मोनाखै माखासे बर' गामिफ्रा नै बावैसो सोजाबाय इलेक्सन सिगां जायखिजाया पार्टियानो थांनानै मोजां प्रतिश्रुति प्रमिस होनानै फैबाय दिनै सरकार दाबाय सरकार दानायनि उनाव जुदि बुङोबा बिटिआर सुक्ति खालामग्राफ्रा बिटिआर सुक्तिनि दफाखौ खालामगोन जोङो बिटिसि सुक्ति खालामदों जोङो बिटिसि सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंगोन होननानै बे मोनसे बाथ्राया रोखा जायो थारमाने मोनथाम टार्म सालायनायनि उनावबो बिटिसि सुक्तिनि दफाफोरखौ मावजोबनो हायाखै दाबो मावजोबनो दङ होननानै बुंदों बिथाङा होमबा बे इउपिपिएल सरकाराबोथ' 5 बोसोराव हानाय नङा बिसोरबो दा बेखौ बुंले आङो जेनेबा बे बेलेग मेटार जाहैबाय आंनि टारगेटआ बेबो नङा आंनि टारगेटआ जाबाय जोङो सरकाराव जायानो थाया मानो बेयोनो बर'फोरनि जौगानायनि खामानि मावनांगोन बर'फोरनि सुखु दुखुनि समायाव इन्टारभेनसन लानांगोन दा बेनो बिराद दुखुनि बाथ्रा सनितपुर बिश्वनाथनि बर'फोरखौ नोङो जुदि बेबायदि आघात होयोब्ला जाय रायजोफ्रा जोंजोंनो एखे समावनो नारा नाथा जिउयै माहामै गावसोरनि जिउखौ गारनानैबाबो जोंजों खौसे आन्दलन खालामफादोंमोन नाथाय बेसेराफोरा बिटिसियावबो सोसनजायासै बिटिआरआवबो सोसनजायासै नाथाय सुखुनि बाथ्राया बेनोल' बिटिआरआव खिन्थु बिथांमोना माखासे 87था ना 97था गामि सोसनजाबाय माखासे गामि सोसनजाबावनो दोङो बे गामिफोरखौ माया सोगोन दा आरो बेनि थाखायनो जोंनो ओरैबायदि सरकारसो नांगो जाय सरकारा माने सानजानि बर'फोरखौ नैबे बिटिसि बड'लेण्ड जि बुङा मानो बेयाव सोसनजोबनानै जोङो खौसेयै थानो हानाय जाय परिस्थिति खालामनानै होनो थाखाय प्रतिश्रुति होयो बिथांमोनखौ बर'फ्रा सापर्ट खालामजानो लुबैयोमोन आरोखि आदारवाइज जेबो पार्सनेल बेनिफिटनि थाखाय नङा थिकाबो मावग्रा मानसि नङा जोङो थाइसे थाइनैबो मोननो लुगैथारा जोङो साहा खापसेबो लोंनो लुगैया आं दे सरकारनि नामाव नांखायाबो आंनो बियाबो आङो आरो बियाबा रावबो जासिनाबो होफैखाया आरो जासिनाबो होफैखानाङा बियाबो आङो दा आंनि बुंनायफ्रा थाखा थाइसे मोननो लुगैना स्किम मोननो लुगैना मायबा मोननो लुगैना बिदि नङा थारमाने आंनिया जाबाय हारिनि ओनसोलनि माबा मोनसे मोजां जागौबा बेखौ एक्सपेक्ट खालामनानै आङो भिडिअ बानायो आरोखि दा बेखौनो मानसिफ्रा जानला मानला कमेन्ट होयो आरोखि दालालि सेथा बुङो आंखौ मारै नांगोन दे जेखौ दालालि नङा मा नङा थाइसेबो थाखा रावनिबो मोनजाया जायाबो लुगैयाबो बिफेराबो दा बे रखम मानसिखौ दालालि माबा उमुकनि मायबा मायबि ओरै बुङोबा जेबोथ' मोना गुबुन जेबो रागा सागाजों रोङा खिन्थु नैबे गोरबोआ एसे दुखु नाङो आरोखि दा बेनो मा बुंबावनो आरो नङा होमबा राव गैला ना जोङो बुंनानै सोरखौबा मानि होनो हायो ना जोंनि बाथ्राखौ सोरबा खोनासङो ना जोङो मावनोनो हायो जेबो खालामनो हाया जोङो नाथाय जोङो मोनसे बाथ्राखौ बर'फोरखौ जोङो सांग्रांल' खालामनो हायो आरो ओंखायनो जोंनि बाथ्राफोरखौ मानसिफ्रा मिथिना थायोबा मोजां ओमफ्राय समाव फिननाय होनांगौ आरो जोङो मोनसेल'सो समाव फिननाय होनो हायो राजनिति नेताफोरखौ लिडारफोरखौ आरो बे बाथ्रा ओंखायनो बै समाव थारमाने जाहाथे रावनिबो खामानिफोरा मिसइउज जाया बे बाथ्राखौल'सो गोसो होनांगौ
माथो होनबावनो नङा होमबा दोनथ'नोसै बेयावनो